हेलौ बरायबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि बड'लेण्ड कसारि इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। फैदो दानिया दिनैनि सबसे फार्स्ट निउस आपडेटनिफ्राय गिबियाव दङ जोंहा खेमस्रि दैमारि बिथाङा गावनि गोदान मिउजिक भिडिअ फैनो गोनांखौ दिनैनिफ्राय शुटिं जागायजेनबाय। नेक्स्ट आपडेटआ जाबाय नेचार पाब्लिकेसना 7 थाखोनि समाज बिगियाननि एन्सार होदों। नोंथांमोना बेयाव चेक खालामलायनो हागोन। आरो फैदो आंखौ सासे भिउवार्सआ मोनसे स्पेलिं मिस्टेक जानायाव होनहरदों आरो सोर जाम्बालै बेलाय रजे बानायनानै जायाखै हा होनना मिनिदों। बिथांनि हेड कमेन्टनि थाखाय थेंक इउ होनना बुङो आं, मानोना नोंथांनि हेड कमेन्टनि थाखाय आं जेबो जिंगा सिया। बर'फोरा बिदिनि थाखायनो दाबो डेभेलप जायाखै। एसे सोलायनो नाजादो, गावजों गाव सापर्ट खालामनो नाजा। गासैखौबो बर' होननानै गोरोन्थि जादोंबाथाय कमेन्टआव खोन्थाहर मोजाङै। बेखिनियानो आरो दिनै भिडिअखौ मोजां मोनब्लालाय लाइक, साबस्क्राइब आरो शेयार खालाम। गोजोन्थों।